मैया लोंनाया माथो जा हेलौ काटबा माबे नों जौ लोंनायखौ गारदो नों मोजां हुदा सोलोंदो औलै आंबो गारनो सानबायमोन गारनायालाय जौखौ नाथाय मा खालामब्रा लोंलुबाय थायोना लोङै लोङै बुजोब्बाय आङो दे आं गारनोसै दे जौखौ दे सिन्था खालामना आं गारगोन दे दिनैनिफ्रायनो दानिफ्रायनो जौ लोंला दे नोंनि फसन र' दोनथ' होमबालाय आं ओंखाम संहैसै औ दे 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 संबाय दे संदो दे आजा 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 मा जेराव मेराव जौ नुलाबायग्रा जाखोब्रा जौ लोंला होननानैलाय आंलाय लोङै लोङै बुबाय आरो लोङाबा मा जौ बथलानो जेराव मेराव नुजालाबाय थायो खम जारलालै होद मोखांसो सुइग्रोनोसै आङो गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बे सुंद' भिडिअखौ इन्जय खालामदों दा ओरैनोसो जास्ट फाननि थाखाय बानायदों आरोना रावबो गाज्रि मोननो नाङा आरो दा आंनि देहाखौ नायब्लानोसो बुजिगोन आगोलनिफ्राय नायबाय थायोब्ला आंना दा मोखां मोदोम बुसिनाय नुदों आरोना थ' आं माखासे प्रजेक्टनि थाखाय मोदोमखौ बारायगासिनोसो आरो फोथायाबा आं नोंसोरनो प्रुफ होगोन आरोना नै MB सुगार गेनार बेखौ आं लोंगासिनो आरोना दा बेखौ आं माने लोंगासिनो माने मोदोमखौ बारायगासिनो आरोना फार्स्टआव आं नैखौ लायोमोन ओमफ्राय बिनि उनाव नैखौ लाबाय आरोना दा जिखुनु हक आं दा बडिखौ बारायहोदोंसो आंनिखौ फेटलासिनसो जाहोदों आङो आगोलावथ' एसे बडिया जाया नङा जाबायमोन आंनाबो एप्स नुजालायग्रा जाबायमोन जिखुनु हक एसे उनाव नोंथांमोना बे आंनि मोदोम गिदिर बानायनायनि जि रिजन बे रिजनखौ नोंथांमोना मिथिगोन प्रजेक्टफोर माखासे प्रजेक्ट ओंखारबा मोननैसो ओंखारबावनांगौ आरोना प्रजेक्टआ एसे मोदोम गिदिरनि ओमफ्राय बिनि उनाव इनशाल्लाह सिक्स पेकनि नुगोन आरो थेंक इउ भेरि माच